आं फास्ट फुड सारिंसि दङ ओमफ्राय नै गोदोनि खामसालिया बेबायदि जायो आरो सारिंसिया माइनासफोरा फास्ट फुड दं दायो न'आ फास्ट फुड दङ आलासिफोरा फैगासिनो दङ नै सासे दं लकेल गाइस आरो जा दङ नै आलासिया जोंना शुटिं सोलिगासिनो दङ आरो नङा होमबा नै गाइस फैगासिनो दङ नै एक्सन ससे थांबावनांगौ गेट मोनफैबाय आरो दंबोयो साब्रै साबा सयजन दंबोयो फैनो जों बेखौ नेगासिनो दङ ओमफ्राय जों दा जोंहाय हाबनायनि गेट पास होनांगौ नङा होमबा ना टिकेट लानांगौ आरो सासेयाव जाहैबाय बाइक बाथाय 50 थाखा ओमफ्राय आरो सासे मानसियाव 20 थाखा नै जोंना गुलु भाइया लागाव अमा बेदर हांनाय लाखोना मा लाखो मिसलसो मानो थगायखो नोङो ओमफ्राय नै जों सानैना नै बेनो पार्टिया देखा नालाय मिसलजों आरो स्प्राइट नङा गाइस बेयो जों जौ लाना फैदों जोंहाना माइ गायनाय माइ हानाया जोब्बाय नालाय बेनि थाखाय जोङो बिलिगाराव सानजों फैदों आरो ना नालाय था नोंथांमोना नै जों थांनांगौ दा जोङो ससे लामा होनबानो जोङो वाटारफल मोनहैसिगोन गाइस फाइनालि जोङो मोनफैबाय मा होनो बिलुघाट होननाय वाटारफलाव गाइस नै नायदो दै आं देखायना होनोसै स्रायनो नै ओ मिटारो इमान आंखौ थांनो आरो हा थांनोसैलै गाइस जों थांनोसै नै बोरैबादि मानसि भिर बाबारे बा अरे मिटार थांसै र' बा नेलायलाया ओरैबादि मानसि भिर गाइस दिनै फार्स्ट टाइम बिलुघाट वाटारफलाव नै फंबायखौ लोगो मोनबाय हेलौ गाइस दासो लोगो मोनदों बाबारे नै जा फंबायमोन दङ मा जायगानिसाय जोङो माबानि बाक्सानि बरमानि गोलैयो आरो जा दं बाक्सायानो खिन्थु आंना भुटान खाथिथिंजाय नंगौ चिरांनि आं फास्ट फुड सारिंसि दङ ओमफ्राय नै गोदोनि खामसालिया बेबायदि जायो आरो सारिंसिया माइनासफोरा फास्ट फुड दं दायो न'आ फास्ट फुड दङ नै गाइसिना नै सानाया बरिया हाखांनायनि आरो नाखांनायनि खेबसे कांतिलांसो थांनांसिगोन बरिया बेनि बायदि सुप बादिना बाथाय बादि जोंना सानैजों जोंना मिटानाबो माइ हाना जोब्बाय आंनाबो जोब्बाय जौ लोंग्रा रावबो लोगो गैया बेनिफ्राय मा जाहैबाय थ'दो सानैजों रावबो लोगो गैयाखाय मा जाहैबाय जोङो बिलुघाटआव थांसै होननानै जों बिलुघाटआव दिनै फैदों आरो फार्स्ट टाइम पार्टि खालामनो फैदों आरो दिनै दे गाज्रिमोना नोंथांमोना आरो नाखांबाथाय मायाव कांतिलांसोआव नाखांबाथाय बा जों थांगोन एबार सिदा कांतिलांसो थांगोन आरो हांसो लानानै ना हांसो लाना स्प्राइट बथल लाना हांसो मासे लानांगोन स्प्राइट बथल मोनसे मानो होनबा नैबेनो आरो स्प्राइटआ 45 नङा 50निमोन 45 निबा नैसिनिल' मोनो ओमफ्राय 50नि होखाबाय आरो बेनानो मिथाया लाबोनावनो हेखामानावनो एखेबारे बिस्किट रायलायबाय नै मा इसोरो मा नायदोंलै इसोरो हा जाय दिनै बुंलायनो हायाखै माने इसोरो रायलायलायनो फैदों आरो ना जाय माने होनलायलायनो हायाखै बिसोरो दिनै मा होनो फाइनाल बिसोरजों लानो फैदों आरो ना वाटारफलाव Lagaw, sakaw. आलासिफोरा फैगासिनो दङ नै सासे दं लकेल गाइस आरो जा दङ नै आलासिया जोंना शुटिं सोलिगासिनो दङ आरो
नङा होमबा नै गाइस फैगासिनो दङ नै एक्सन हा सिदा दायो जोङो थांनोसै नैबे लामाजों आरोना बे जोंना बर'मोन दं गोबां दङ जों दा ज'यैनो थांनो होननानै ओंखारबाय आरो बिलुघाट वाटारफलनिफ्राय दायो जोङो ज'नो जिरायनानै थांसै आरो 1 2 3 एक्सन होसिगोन दा फंबायमोना थांनो स' लोगोफोर नै दहाय जों बिलुगाट थांदोंमोन नालाय बिलुगाटाव थांनानै जों स्प्राइटबो लोंबाय मिसलबो जाबाय लोंखां जाखां माने गयसे जानानै फैबायमोन माने नै बिथां गोमसार ब्लगनि आलासि माने बिमायंनाव माने देन्दागाट हालामनि गेजेरावनो जों दं आरोना देन्जार बरिया गोदोनि ना आयं नै गोदोनि थिंफोरानो दं ओमफ्राय नै गोदान लुबाय दं ओरैसे गोदोनि न'खौ देखायलाय गोदोनि न'आ नै बेबायदि नै मानसिजों समान नोंथांमोना नायनानै एक्सप्लर खालाम नोंथांमोनथिंबा दंना गैया गोदोनि अब्लाबो न'आ माने माबायदि जायोमोन गाइस नै आं सुजुनानै देखायबाय आरो आंथ' हनार नङा बिनि माने अब्लाबो बुंबाय दं आरोना नै गय बागान दंखायो नै गय बागानावबो आजिखालि दायो जोङो फैयै फैयै दा दाउदै आरो पुरि सुरि नायग्रासो दङ आरो दखानाव नै गुला लाबायना दाउदै नामा दैनै दाबसे जायगायाव जिरनानै जाहैनोसै नङा होमबा ना